खुलुमबाय। गिबियावनो खन्थाइ बिबार हानजा एबा मेम्बारफोरनिसिम साबायखर बावहरबाय मानोना दानि सोलिफुबाय थानाय अनलाइन खन्थाइ बादायलायनायखौ लाबोनायनि थाखाय नोंथांमोननि मेम्बारफोरनिसिम एबा टीमफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। नोंथांमोनखौबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथि जासिहरबाय। नोंथांमोननि गेजेराव आंबो दिनै बाहागो लानो सानदों आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइनि गेजेरजों। लोगोसे नोंथांमोननि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालाङोबा क्षेमाखौ मोनगोन होननानै मिजिंथिबाय। आंनिनो सुजुनाय खन्थाइनि मुं बैसागु सिख्ला। बारहावा बोथोरजों गेलेना लोगोसेयै साया माया महरै फैसि फैसियैनो सफैमारबाय हनै बैसागु सिख्ला। हाजो खंखराव नुदोंना बै मोसानाय सिख्लाया रंजा खुसि हायला हुइला मिथिंगानि सोमखोर बिखायाव। थारैनो नोंनो मारब्ला बैसागु सिख्लाया मानोथो जाखो नों एरा एरा फैदो नोंखौनो दं नेनानै बोसोर गोदाननि मोसानो साननानै। नोंनिनि रंगिना संगिना महरखौ नुनानै हाथासिजों दिनैनि सानजारां सानाव हास्थायो बरायनो बोथोर गोदानखौ रंजाखांनो जोंबो बोदोर बावलियै हायला हुइला बोसोर गोदानाव। फोरोंदो जोंनोबो नोंनि गोथार आखुखौ बेजोंनो जों रंजागोन मोसागोन बोसोर गोदानाव। गोजोन्थों रायजोफोर माबाफोर गोरोन्थि जादोंबा क्षेमाखौ मोनगोन होननानै मिजिंथिबाय।